बाजी थांनाय नागारे थारो हैप्पी दिवालीनि बागै हाय गाइस दाबो बाजार थाइन दङ फुजानि हाथि खायनायनि बागै बा दिनैसा हैप्पी दिवालीनि बागै बुग्रावनायनि बागै बाजार थाइन दङ नों बाजार थाइन ताता लानायसा बाजी गुमान हागो गाय हैप्पी दिवाली हिंदे हैप्पी हैप्पी दिवाली हिंदी आं दिनै बाजी तुवे बाजी कंनाय सादि सारिबा पुलिको तुमन नुगेदेनो बाजार थाइन दङ बाजारनि फायखाय नारावना फुंनाय चंसिरा संमार इ गौ मोसनाय थका मायादि बुरुमुंदु कथि जिरा जों बताबो न'आव थांगाय संनाय जिरा जगारे जिनि बागिनि सिमितियार खाया दङ नारावना फुंनाय नाय अलजा किसा हाक्साल खाये सय दङ हैप्पी दिवालीनि बागै टन रे हैप्पी दिवाली नि Nino langsung saya suka wah kota तो गनी उठाई तो di cente musaman ya ne bro musaga na ga de ye de mukai sini mukai duita happy diwali mukai na ga ri temun du khati samanai ka so happy diwali 2021 happy diwali Wa bahai belai. Tang sukan ke. Sih. Mundulai. Abi yang bel kain itu. Pekak. Oh, peyak he pen nahi bola na. Ramai nisin nak kaya. Tui chada, pun engkau. Jom hadai jom. Alam mak engkau macam semua di pasar. Enggak, tak kotor kotor. I love you Happy Diwali. Ay, papa! Kung supin po mahida. Papa! Ano ba ito niya? Mabuchor na kayo kopya eh! Happy Diwali! Pwede na. Tin chaga. Hey!